खुलुमबाय बयखौबो आंनि बे चेनेलाव बरनायना लादों आंनि गोसो गोरबो बिखासनिफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव बिक्रम दैमारि आदानि नोंसोरनो मोनसे बेरफुसार बाथ्रा खिथानो नागिरदों जे साननैसो सिगां राजु नार्जारि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिक्रम दैमारिखौ थांखिनानै माखासे बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौनो दिनै फिन आरो दिनै थोंजों दिनै थांखांफिनदों थांखांफिननानै एबा थांखिनानै दिनै बिक्रम दैमारि आदाया राजु नार्जारि बिराद सारखौहाय माने दिनै थांखिनानै बाथ्रा बुंदों दिनै राजु नार्जारिखौ दिनै प्रमद बर'आ खेबथाम बोरला थिरगावदों बे बोरला थिरा जाहैबाय मा आथिङाव हाबदों बिखायाव हाबदों मेलेम नैबे खर'आव हाबदों प्रमद बर'आ खेबथाम बोरला थिरगावबाय 18 लाख फैसा दिनै होदों बिक्रम दैमारिया सोरनो 18 लाख थाखा होदों बेखौ बुंगोन चन्दन दैमारिया चन्दन कुमार ब्रह्मआ दैमारिथ' नङा चन्दन कुमार ब्रह्मआ दिनै जे बाथ्राखौ बुंदों बिथाङा थारखौनो बुंदों आरो बेखौ दिनै आङो फोरमान खालामगासिनो दङ बे गासैबो बाथ्रा बुंदों दिनै आरो बिराद बाथ्रा बुंदों आङो नोंथांमोनजों डिसकासन खालामगोन बाट डिसकासन खालामनायनि सिगांनो आङो नोंथांमोननो आंहा नियम दङ आं ससे नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ होगोन नङाबा मानसिफ्रा आंखौ बुंदों होनगोन ना स' भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो बिक्रम आदाया मिडियाफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुङा नोंथांमोना भिडिअखौ ससे नायना लागोन आङो ठिकादार हिसाबै माने राजु नार्जारि बिथां आदाया बुंदों सानाव मा होनो बिपिएफनि केम्पिं खालामो मोनाव बिल इउपिपिएलनियाव बिल बियो प्रमद बर' बिथांनियाव बिल बियो आं सोरनियाव बिनो नङा होमबा सरकारा सोरनि प्रमद बर' बिथांनिथ' सरकार बिनियाव बियो आं सोरनियाव बिनो ना गर्जन सारनियावबा बै जोंहा माबा आसामनि सोरबा इएमनियाव बिनांगौ होमबा माबा मिनिस्टारनाव बिनांगौ होमबा हा आं हाग्रामा महिला बिथांनाव बिल बिनांगौ होमबा सरकारा जायनाव दङ बिनियावसो बिगोन हा बिथाङा आरो मा बुंबावदों माबा हराव होनदोंना हरावलाय मानोथो लेंहरो बिथांमोना ठिकादारखौ मोनावसो लेंहरो मिथिबाय मोनाव मानो लेंहरो आंथ' बिल मोननोनो फैसा होना दोनदों आङो 18 लाख मिथिबाय बिल मोननोनो फैसा लाना दोनदों आंनिफ्राय मानो लेंहरो बिसोर मोनाव सानावथ' फैसा साननायखौ नुगोन नालाय नरे मोनावलाय मानोथो लेंहरो आरो आं जुदि इउपिपिएलआव थांनो थाखाय आं रायलायदोंबा आंनो फैसाखौ होजोब आङो मा आं हारसिं नङा 1000 जन मानसि मागोन नङा होमबा दाबोथ' 126 कोटि ना मा फैसा ओरैनो दङ बिटिसिआव रानाखै होदो इउपिपिएलआव लाना थांगोन होमबा फैसाखौ एखौनो थ्रोब सोग्रोलाय नरे मा लाना थांजोबगोन ना सोग्रो आदा राजुआ बुंनानै बिक्रमा इउपिपिएलआव फैसिगोन हो बेनो 12-15 कोटिसो एकदम लाना फैजोबगोन ना होलाय नरे चन्दन ब्रह्म सार बिथाङा बिपिएफखौ नागारलांनायनि सिगां रिजिगनेसन होनायनि सिगां मोनसे खोथा बुंदों जाया प्रमाण हकारि खोथा बुङो बेखौसो फोथाय भिडिअ क्लिपखौ नोंसोर ला गोबाङा गोबां खोथा बुंनो हागौ नाथाय जाया प्रमाण लानानै जुक्ति होनानै फोरमान लानानै खोथा बुङो बेखौसो फोथायनांगौ होननानै मानगोनां चन्दन ब्रह्म सारा बुंनांदों बे आंनि थाखाय मोजां नायदो नाय निकलाटनि बेखौ प्रमद बर'नि डिपार्टमेन्टआनो आं लिरना हरबाय माने प्रमद बर'आ चिफ इडुकेसन डिपार्टमेन्टनि प्रमद बर'नि लिरनाय जाबाय प्रमद बर' सार बिथाङानो बुंहरबाय देयार इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल बे 10टा कलेजाव जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै माने बेयाव जिर' होननानै बे बुंबाय बेखौ सोर बुंदों राजु नार्जारि आदाया सोंलाय बै प्रमद बर' सारनियाव नङा रे नुबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिपखौ नुबाय थारमाने ओरै थांनानै आं एसे बुंग्रोनोसै राजु कुमार नार्जारि जेरै इउपिपिएलनि नेहाथारि बिथाङा बुंदोंमोन जे बिक्रमा जाहैबाय मा सानाव बिपिएफनि केम्पेइन खालामो बिपिएफनि जानाय खामानि मावो नाथाय हरनि समाव बिथाङा इउपिपिएलनि खामानि मावो एबा इउपिपिएलआव हाबनो खोथा होयो इउपिपिएलआव हाबनायनि बाथ्राखौ बिथाङा रायलायफैयो गावनि बिलखौ बिफैयो जे गावनि बिलखौ होयोब्लानो बिथाङा मा लाबोनो इउपिपिएलआव हाबगोन बे बाथ्राखौ बिथाङा रायलायफैयो बेखौ मिडिया प्रेस मिडियानि गेजेरजों बिथां राजु कुमार नार्जारि सारा बुंथिनानै होदोंमोन नङा होमबा आरो बे दानि ससियेल मिडिया जुग नालाय मिडियानि गेजेरजों बयबो मोनथिफिनखायो दा बेखौ दिनै मिथिनाय लोगो लोगो दिनै मिडियाफ्राबो बिक्रम आनन्दनाव सोंबाय आरो बिक्रमा दिनै फिननानै होबाय आरोखि बिथाङा
बेखायनो बुंदों दिनै बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों ना नंखाय बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना भिडिअखौनो दहाय नुखाबाय आरो आंनि बुंनायखौ लानानै नोंथांमोना माने बुंनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन नो प्रब्लेम बेनि बाथ्राया जाबाय बिक्रम मादैया दिनै बुंदों दिनै प्रमद बर'आ कन्ट्रेक्टरफोरखौ माला लेंहरो बिथांमोनाथ' सानाव लेंहरा मोनायावसो लेंहरो आरो दिनै आङो प्रमद बर'नाव बिजाबा बिलखौ आं सोरनाव बिगोन होनना बुंदों ना आं हाग्रामानाव बिगोन ना आं गजम मोसाहारिनाव बिगोन ना आं सोरनावबा बिनांगौ दिनै गभर्नमेन्टआ सोर दं होनदों गभर्नमेन्टआव जुदि आङो बिलखौ बियाबा सोरनाव बिनानै आं मोनगोन बिथाङा बाथ्राखौ बुंदों खारन मानो बिथाङा दिनै पेन्डिं बुहुत माखासे मोननांगौ बिलफोर दङ आरो बे बिलखौ दिनैसिम इउपिपिएल गभर्नमेन्टआ होआखै जायनि खाथिराव दिनै बिक्रम मादाया मोनायाव थांनानै जे मा होनना बुङो प्रमद बर'खौ रायलायहैनांगौ गोनां जानानै फैदों आरो बिथाङा दिनै स्पष्ट खालामनानै होदों कन्ट्रेक्टरफोरखौ माब्ला लेंहरो सानावथ' लेंहरा माब्ला लेंहरो हरनि समाव लेंहरो हरनि समावसो लेंहरो मानो लेंहरो हरनि समाव फैसा साननांगौ जे नङा होमबा फैसाखौ सानाव सानबा सोरबा भिडिअ रेकर्ड खालामगोन माबा खेबगोन देट मिन्स स' बेनिखायनो माने मोनायाव लेंहरो बेखौ स्पष्ट जों बुजिनो हादों आरो नङा होमबा गोनो गोथो गैया बाहाय बुजिनो हादों आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला 18 लाख फैसा होदों 18 लाख सोरनो होदों दानि गभर्नमेन्टनो दानि रुलिं गभर्नमेन्टनो देट मिन्स बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनो होदों मानि थाखाय होदों पेन्डिं जिफोरनाखि बिल मोननांगौ दङ सिगाङाव मावलांनाय बिपिएफनि माने सरकारनि समाव मावलांनाय जे बैफोर बिलखौ मोननांगौनि खाथिराव बिथाङा दिनै फैसा होदों नाथाय दिनैसिमबो बिथाङा बिला मोनाखै आरो बेनिखायनो दिनै होदों हो बेसेबां आंनि बिलखौ बेसेबां होनांगौ होजोब बा कन्ट्रेक्टरफोरनि जेसेबांनाखि मोननांगौ बिलखौ होजोब दिनैनो लोब लोब मानसिफ्रा इउपिपिएलआव मा जागोन हाबगोन होनना बुंदों हाबगोन मा आंल' हाबगोन गासिबो बे बाथ्राखौ बिथाङा स्पष्ट खालामनानै होदों आरो दिनै बिथाङा जे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबावदों राजु नार्जारिनि बाथ्राखौथ' बुंखांखाबाय नङा होमबा बेजों लोगोसे जे बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंबावबाय जे जेनेखि कलेजखौ जेनेखि प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानै खुनु मोनसे एमेन्डमेन्ट खालामनाय जायाखै बेखौ बिथाङा दिनै बुंदों दा बिथाङा दिनै बे फोरमानखौ लायै लायैनो दिनै मोनफ्रोमबो मेल मिटिङाव दिनै पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो फोरमायनानै होगासिनो दं आरो बेखौनो सरजाबनानै बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों कि चन्दन ब्रह्म दाखालि प्रेसमिट होदोंमोन बे प्रेसमिटनि बाथ्रायाव बुंनाय बाथ्राखौ रावखौ लानानै बिथाङा बुंदों माब्रै जायनोखि फोरमानखौ लानानै खामानिफोरखौ मावो बिथांमोनजों जेनेबा थानो थाखाय खावलायदोंमोन नङा होमबा स' बेनिखायनो दिनै बिक्रम मादैया बुंदों आंनि आखायाव फोरमान दङ प्रुफ दङ नङा होमबा आङो सैथोखौ बुंदों आंथ' नंखायखौ बुङाखै आंथ' फल्सखौ बुङाखै आंनि आखायाव नै फोरमानफ्रा दंजोबो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आंनि आखायाव फोरमाना दङ स' आं फोरमानखौ लानानैसो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों थारखौ फोरमायनानै होदों अब्ला आं मा नंखायखौ बुंनो आंथ' नंखायखौ बुङाखै बिक्रम मादैया बे बाथ्राखौ बुंदों आरो अब्ला नोंथांमोनासो बुजिनांगौ दङ बाथ्राया नङा होमबा अके जोंनि गेजेराव सोर माइ गाब सोर जुजाइ आरो जोङो दैदेनगिरिफोरखौ माइ गाब जुजाइ साननो नाङा लोगोफोर माइ गाब जुजाइ साननो नाङा सोरबा हाग्रामा सोरबा प्रमद बाहाय माइ गाब जुजाइ नङा गासिबो जोंनि बर'निनो दैदेनगिरि लिडार्स बिथांमोनहा स' नोंथांमोनासो बुजिनांगौ दङ दिनै राजु नार्जारिया मा बाथ्रा बुंदों बिक्रम मादैया मा बाथ्रा बुंदों चन्दन ब्रह्म सारा मा बाथ्रा बुंदों खाम्बा बरगयारि सारा मा बाथ्रा बुंदों हाग्रामा बरगयारि सारा मा बाथ्रा बुंदों प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंदों उरखावग्रा ब्रह्म सारा मा बाथ्रा बुंदों इउजि कुमार ब्रह्मआ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना मिथिनांगौ आरो मानोना जों बयबो साननो हायो बुजिनो हायो नङा होमबा बाथ्राया दिनै बे जायफोर खागजखौ लानानै जायफोर लेखाखौ लानानै दिनै बिक्रम मादैया मेल मेट्सआव बुंगासिनो दं बे गावसोर टाइप खालामनानै लानाय नङा मिथिबायना बिथाङा दिनै गोबां बुस्थुखौ आरटिआइ होयै दिनै बुख'गासिनो दङ माबा मोनसे मावदों होनना बुंदोंबा बेनि सायाव बिथाङा आरटिआइ होयो आरटिआइ होनानै बख'यो लेखाखौ माबा मोनसे जादों होनना बुङोबा बेखौनो लानानै बिथाङा आरटिआइ होयो आरो बख'यो ओमफ्राय प्रमाना आरटिआइआवथ' फैजोबो
दा RTI जोंथ' मिथिनो मोनो मा मावदों मा मावाखै थारैनो मा जामारदों सिङाव बे आरोना खुगाजों बुंनायनिफ्राय बिथां जे प्रमाण फट' लानानै बिथांनि बाथ्रा बुंगासिनो दङ स' बेखौ नोंथांमोना बुजिनांगौ दङ आरो नोंथांमोना नोगोरारि हिसाबै बेफोर बाथ्राखौ बुजिनानै नोंथांमोना नोंथांमोननि माबाखौ होनो हायो भटखौ होनो हायो बे आरो बाथ्राया दाथ' इलेक्सननि सम नालाय बेखिनिखौ आङो आंनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि थेंक इउ